Cerita di angkra. Maili लोगोफोर खोथिया फोनो माइलि सोमदोंमोन दिनै बोखांनोसै बोखांबाय माइ गायनाय बोथोर फैलायबाय नालाय खोथिया फोनांलायसिगोन Nggak naman mana coba bermain meo itu timur ayo tuh nanggo tuh bukan kalau cemil apa Leo kecil semua ayo tuh baik posta apa posta cukup nanggu nah baik dia je tu kira ke lagu ber ibu kep try kalaman tu no tu kai ang siapa ya ibu kep posta kena mun dia lagu ber दख'नासो सिखोबनांबाय दख'नासो जायो गरम फुथिनानै माबाबानो जायो बरिया दख'नासो खोबबाय जाथ'बाय दे हेल' लोगोफोर नै फुङाव खोथिया फोनो फैबाय खोथिया फोनो फैदों जों फुङावनो जाथिलियाव थांबाय दं बेनो खोथिया माइलि फोगोन माइ बेयावनो फोगोन आं फोफेराखै न'नि मामाखौसो लाबोदों लिंनानै दैयाबो दङ फटिकनो जोब्बाय खोथिया फोनाया दोनथ'बाय